खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो मोनसे बेबायदि अरनि बाथ्रा सावरायनो थांगासिनो दङ जाय अरा बाहेराव जोङो बे नङा नाथायब्ला बे अरा मानसिनि सिङाव जोङो आरो मानसिनि गोसोखौ सिङावनो हांगार खालामो दिनैनि काहिनियानो जागोन जाहैबाय एबा बाथ्रायानो जागोन जाहैबाय लासै लासैयै मानसिखौ सिथारग्रा जायखौ मुलुगा ड्राग्स होननानै बुङो दिनैनि बे भिडिअआ खालि मिथिहोनायनि भिडिअ जानाय नङा बे भिडिअआ मोनसे गाबख्रावनाय मोनसे हांख्रायनायनि भिडिअ जागोन जायफोरनि आत्माया खोमसियाव आन्दायलांबाय बिथांमोननि थाखाय जागोन नायगिरि लोगो नोंथांमोना हयथ' गोबाङा सोमोनांगोन जे बे चेनेलाव माबायदि भिडिअआ फैखो होननानै आरो लोगोसेनो बेखौबो मिथिहोनो हास्थायबाय नोंथांमोना जायफोरा नायबाय थायोमोन उर्ला पुतुला चेनेलनि जि भिडिअ दङमोन कार्टुन दङमोन नायबाय थायोमोन प्राय बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो बे चेनेलाव बेबायदि भिडिअफोरा फैयाखै माखासे जाहोनफोरनि थाखाय एबा समनि आंखालफोरनि थाखाय दा दिनैब्ला एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना बे चेनेलाव माखासे मोटिवेशनल भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोना जुदि थारैनो बेबायदि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलाव थाबाय थागोन आरो बेबायदिनो आवगायलांबाय थागोन दे अब्ला जोङो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि एबा जोङो नायलांदोनि दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जि बाथ्राखौ लाबोनो नागिरदों बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय बे जादों जाहैबाय ड्राग्सनि बिसय बे ड्राग्सआ बबेबा मोनसेल' हारिनि थाखाय जानानै थायाखै बबेबा मोनसे हादरनि थाखाय जानानै थायाखै बे मोनसे बुहुमनाङैनो मोनसे जेंना जाबाय दिनै जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव बर' सुबुंफोरनि गेजेरावबो गोबां सेंग्रा सिख्लाफोरा ड्राग्स लानानै गावनि जिउखौ नस्थ' खालामदों गावनि जिउखौ फोजोबनानै लादों दा बेनिखायनो जे बे भिडिअनि गेजेरजों सोरबा सासे सुबुङा जे रिकभारि जानो हायो सोरबा सासे सुबुङा जे बे बाथ्राखौ मिथियो आरो जायफोरा बेफोर बेसादफोरखौ लाखायाखै बिथांमोना जेन सांग्रां जानानै थानो हायो बे थांखिखौ लानानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा बेनिखायनो नायगिरि साफ्रोमखौबो जोबजासिम नायनो थाखाय खावलायदों जों जिहेतु ड्राग्सनि बिसय बाथ्राखौ सावरायनो थांदों दा बेनिखायनो जोङो ड्राग्सखौ बुजिग्रोनांगोन ड्राग्सआ मा बेनिखायनो आङो सोंलु खालामग्रोनोसै जाहैबाय ड्राग्सआ मा सहज सोदोबाव एबा सहज रावाव जुदि बुङोब्ला बे जाहैबाय ड्राग्सआ मोनसे रासायनिक पदार्थ एबा मुवा जायहा नोंथांनि मोदोम आरो मेलेमनि खामानि मावनायफोरखौ सोलायनानै होयो बियो नोंथांनि नार्भास सिस्टेमाव एबा स्नायु तन्त्रआव एटेक खालामो एबा गाग्लोबो बिगियानगिरिफोरनि बायदिब्ला सासे मानसिया जेब्ला ड्राग्स लायो अब्लाना बिनि खर'आव मोनसे एबा ब्रेनाव डपामाइन होननाय फिल गुड मुंनि मोनसे हर्मना गोनांथिनिख्रुइबो बांसिन रिलिज जायो आरो बै समाव सासे ड्राग्स लाग्रा मानसिया नंखाय खुसिखौ मोनो नंखाय गोजोननायखौ मोनो देट मिन्स डुप्लिकेट गोजोननायखौ मोनो जायखौ बिगियानगिरिफोरा मुं होदों हाइ जालांनाय होननानै नाथाय गोसोआव लाखिगोन नोंथाङा जि रंजानायखौ मोनदों बै रंजानाया नोंथांनि गावनि रंजानाय नङा नोंथांनि बे रंजानाया ब्रेननिफ्राय लाबोनाय दाहारनि रंजानायसो आरो जाय दाहारनि सुदानो जादों जाहैबाय नोंथांनि जिउ होनायनि गेजेरजोंसो बै दाहारखौ सुफुंनो हायो नैथि बाथ्रा जों नायदोनि जाय ड्राग्सनि बिसय जों रायज्लायगासिनो दङ बे ड्राग्सआ बोरै जायो बोरै दाजायो बबेनिफ्राय फैखो जों बेखौ एसे नायदोनि सेथि मिथिंगानिफ्राय मोननो हायो जेरैहाय अफिम गान्जा आरो ककिननिफ्राय थोंजोङैनो अफिम गान्जा आरो ककिननिफ्राय जे ड्राग्स जाबोयो बे नङा बेनिफ्राय गोबां राहा लामाफोर दङ गोबां खामानिफोर दङ बै खामानिफोरखौ मावनायनि गेजेरनिफ्रायसो ड्राग्सआ ओंखारबोयो ड्राग्सखौ मोननो हानायनि नैथि लामा बेनो जादों जाहैबाय सेमि सिन्थेटिक बे जाहैबाय माखासे मिथिंगायारि जि बेसादफोर दङ जेरैहाय आं बुंदों अफिम गान्जा आरो ककिन होननानै बुंदों दा बैफोरबायदियाव माखासे केमिकेल होनायनि गेजेरजों दिहुननाय जायो जेरैहाय हेर'इनखौ दिहुनो थिग बेबायदिनो ड्राग्सखौबो दिहुननाय जायो थामथि सिन्थेटिकनि गेजेरजों बे जाहैबाय लेबनि सिङाव गिथावना केमिकेलफोर होनानै बानायनाय जेरैहाय एनजर थैनायनि मुलि एसिड हानि थाव बेफोरबायदि गिथावना पदार्थफोरखौ खौसेथि खालामनानै बानायनाय जायो लोगोफोर दान्दिसे समनि थाखाय साननानै नायनायसाय माबायदि जाथावथाव बियो एसेबां गिथावना जेरावहाय एसिड दङ जेरावहाय एनजर सिथारनायनि मुलि दङ जेरावहाय हा सिंनि थाव दङ जों हा सिंनि थाव होनोब्ला हमनानै लादो केरासिनखौ पेट्रलखौ गोबां बेफोरखौ जोङो मोनो नङा होमब्ला बेफोरबायदि पदार्थफोरखौ खौसे खालामनानै बानायनाय ड्राग्स बेखौ जायोब्ला जोंनि मोदोमा मा जागोन जोंनि मोदोमा बेखौ जानो थाखाय दाजादों जोंनि खुगायाव बेखौ जानो थाखाय दाजादों बेथ' नङा जों आरो एसे साननानै नायनायसाय जों जुदि ड्राग्सखौ जादोंब्ला जों जुदि लामायाव बहाबा सोरबा खिनानै गालांनाय खिखौ जों जानो हागौ एबा जानो हागोन जोंथ' बेखौ जानो हानाय नङा जों जानायबो नङा
जों बेखौ मुगैयो नाथाय बैखौ जायोब्लाबो हयथ' जोंनि मोदोमाव बेबायदि हानि जानाय नङा जेरावहाय ड्राग्स जायोब्ला जोंनि मोदोमा नस्थ' जायो नाथाय जोङो बै लामायाव थानाय खिफोरखौ मुगैनो रोंदों मबेखौबा मुगैनो रोंदों नाथाय बै ड्राग्सआ जे ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि जोंनि मोदोमनि थाखाय नङा बेखौनो गोबां मानसिफ्रा जागासिनो दङ दिनै जोङो बुजिबाय जे ड्राग्सखौ बबेनिफ्राय बानायनाय जादों बेसिक नलेजखौ नोंथांमोननो लानानै फैबाय थामथि बाथ्रा ड्राग्सखौ जायोब्ला एबा लायोब्ला मा जायो जेब्लानो ड्राग्सआ सासे मानसिनि थैजों खौसे जायो एबा मिलायलाङो अब्लानो जोबस्रांनायनि जागायजेननाया जायो होननानै साननानै ला जागायजेननायाव जायोब्ला लायोब्ला गोसोफोरखौ रेजें मोननो हागौ गोसोफोरखौ गोबां मोजां मोननो हागौ गोसोफोराव रंजानाय मोननो हागौ नाथाय सैथोआवब्ला बेबायदि नङा सैथोआवब्ला नैबेबायदिसो जायो आं नोंथांमोननो बाथ्राखौ बुंलांनो नागिरदों सेथि बाथ्रा मेलेमा लाथिख' जायो साननो हानाय जिथु सक्ति दङ कनसाइन्स दङ बै कनसाइन्स साननो हानाय सक्तिया गैयै जालाङो सोर गावनि आंगो सोर गावनि आंगो नङा बैफोरखौनो बुजिनो हायै जालाङो एबा बैफोरखौनो बुजिनो हानायनि सक्तिया गोमायो नैथि मोदोम शरीरा लोरबां जालाङो लिभाराव जेंना जायो हां लाग्रा नालायाव बेराम जायो आरो गोबां समावनो हार्ट एटेक जानायनि 100% गेरान्टि थायो गोबांफोराथ' ड्राग्सखौ अभारड'स लानायनि थाखाय हरसेयावनो थैबाय एबा लोगो लोगोनो थैलांबाय थामथि बे जादों जाहैबाय ब्रेन प्रब्लेम जानाय बेनो जादों जाहैबाय सहस रावाव बुंनो थाङोब्ला जायखौ जोङो फाग्ला जाबाय होननानै बुङो मेन्टेल जाबाय होननानै बुङोना बे जायो गोबां सानब्रेनाय जायो डिप्रेसनाव थायो एनजाइटियाव थायो आरो मतिभ्रम थायो जेरै गोबां माबा मोनसे सिमांफोर जिरायबाय थानायावनो माबा मोनसे बाथ्रा बुंलाबायबाय थानाय बेफोर जायो जायखौ जोङो फाग्ला होननानै बुङो बेनो मानसिया गोथां दङ नाथाय गोथांब्लाबो गोथै बायदि बे टाइपनि जालाङो दानाब्ला फैदो ब्रैथि बाथ्रायाव जुदि सोरबा सासे सुबुङा सोरबा व्यक्तिया जुदि थारैनो ड्राग्सजों एडिक्सन जाबायब्ला मा खालामनो नांगौ नायगिरि लोगो नोंथांमोन नोंथांनि सेराव एबा नोंथांनि मोजां मोनजाग्रा एबा नोंथांनि न'खरनि सोरबा सुबुङा जुदि बे अबस्थायाव दङब्ला बेबायदि जेंनायाव दङब्ला आसाखौ खोमानानै दाला मानोना आसाया दाबो दं थांना थानो हानायनि राहाफ्रा दाबो दं मानोना गाज्रि हुदा जानाया केरेक्टार लोरबांनि थाखाय जादों बे नङा मानोना बियो मोनसे बेराम बे बेरामनिफ्राय जों देरहानो हायो बारग'नोबो हायो सेथियावनो मावनांगौ जाहैबाय जायहा एडिक्सन जानानै दङ बे जाहैबाय एक्सेप्टेन्स नाजावनानै लानो नांगौ गिबिसिनथारावनो जायहा एडिक्सन जानानै दङ फाग्ला जानानै दङ ड्राग्स जायै जायै बै व्यक्तिया बै सुबुङा गावखौनो नाजावनानै लानो नांगौ जे येस आंनो मदद नांगौ होननानै आंनो हेफाजाब नांगौ बेखौ नाजावनांगौ बेखौ बुंग्रोनांगौ आरो बे खालामनाया आंनि लोरबांथि जादों बे नङा बे जाहैबाय आं जे सासे बाहादुरि आं जे सासे खामानिखौ मावनो हासिगोन बेनिसो सिनायथि जायो नैथि मेडिकेल डिटक्स लानांगोन डक्टरनि जों हेफाजाब लानो नांगोन हरखाबै जुदि सासे मानसिया ड्राग्स जानायखौ नागारोब्ला अब्लाना बिनि मोदोमाव बे मानसिनियाव माखासे विथड्रल सिम्पटम्सफोरखौ नुनो हागौ एबा नुनो मोननो हागौ जेरैहाय बाब्राबलाबायनाय जेरैहाय गाबख्रावलाबायनाय गोबां रोखोमनि बेबायदि सिम्पटम्सफोरखौ नुनो हागौ जायनि जाहोनाव बियो बिनि जिउनि थाखाय गोबां गिथावना जानो हागौ थैनायसिमबो लांनो हागौ बेनिखायनो डक्टरनि परामर्श बायदि ट्रिटमेन्ट लादो आरो गोनांथि जायोब्ला रिहेब सेन्टारफोर दङ ड्राग्सनि थाखाय जायफ्रा ड्राग्स जागासिनो दङ एडिक्टेड जानानै थाबाय बिथांमोनखौ मोजां फोसाबनो थाखाय रिहेब सेन्टारफोर दङ ड्राग्सनि सेन्टारफोर दङ बै सेन्टारफोराव बेरामिखौ लानानै थां जों बर'फोरनि गेजेरावबो जोंनि ओनसोलफोरावनो जुदि आंहा गोरोन्थि जायाखैब्ला उदालगुरियावबो मोनसे रिहेब सेन्टार दङ नोंथांमोना बेखौ नायगिरनो हागौ आरो नोंथांमोना बैयाव जाय व्यक्तिया बेबायदि एडिक्सन जानानै दङ बै एडिक्टेड जानाय मानसिखौ नोंथांमोना बै रिहेब सेन्टाराव दोनहैनो हागौ आरो नङाब्ला डक्टरनि मोजां परामर्शनि गेजेरजों बे जेंनानिफ्राय गनो हागोन थामथि बाथ्रा लोगोफोरखौ सोलाय जाय लोगोफोरा नोंथांखौ निसानि फारसे बाथ्रा बुङो जाय सुबुंफोरा नोंखौ ड्राग्स जानो थाखाय बुङो जाय मानसिफोरा ड्राग्स नङाबानो थानो हाया बैसोर बायदि लोगोनिफ्राय नोंथाङा गोजान जानो नांगौ जाय मानसिया एडिक्टेड जानानै दङ बै एडिक्टेड जानाय सुबुङा बैफोरबायदि लोगोफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजाथारनांगौ डेट मिन्स कमप्लिटलि 100% नागारबोनांगौ बेनिखायनो बाइबेलाव मोनसे बोसोन दं जे गाज्रि लोगोफोरा मोजांखौबो गाज्रि खालामनो हायो होननानै दा बेनिखायनो नोंथाङा जिहेतु सानबाय जे आङो मोजां जानोसै ड्राग्स जानायखौ गारनोसै होननानै दा बेनिखायनो नोंनि लोगोफोराबो नोंनि फिउचारखौ थामथिम खालामो नों जुदि नोंनि लोगोफोरखौ बै ड्राग्स जाग्रा लोगोफोरखौ निसा जाग्रा लोगोफोरखौ जुदि नागारबोआब्ला नोंनि फिउचाराबो बेबायदिनो जोबलांगोन दा बेनिखायनो मोजां लोगोफोरजों लोगो जा जायफोरा निसानि बाथ्रा बुङा जायफोरा निसा जाया जायफोरा ड्राग्स जाया
बैफोरबायदि लोगोफोरजों लोगो जा। ब्रैथि बाथ्रा, गोदान थांखि बानाय। गावनियाव जि जुनुन दङ, जि हांखुर गोसो दङ, बै हांखुर गोसो जुनुनखौ फोजाखां। जानो हागौ नोंथाङा मिउजिकखौ मोजां मोनो, जानो हागौ नोंथाङा स्पर्ट्सखौ मोजां मोनो, जानो हागौ नोंथाङा आर्टखौ मोजां मोनो, जानो हागौ नोंथाङा बेफार फालांगिखौ मोजां मोनो, जानो हागौ नोंथाङा माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानिखौ मावनो मोजां मोनो। बै खामानिखौ मावफिन। बै खामानिफोरखौ मावनो थाखाय जि गोसोआव गोसो गुदुं दङ, जुनुन दङ, बेखौ फोजाखां आरो माव। बाथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय न'खरनि सोद्रोमाफोरजों था। अरायबो गावनि बिमा बिफा, न'खर बाहागो एबा मोजां लोगोफोरजों लोगोसे बाथ्रा सावराय था। मानोना हारसिङै दावहा नांनाया गोब्राब, हारसिङै देरहानाया गोब्राब जायो। नाथाय गावनि आंगोफोरजों थायोब्ला हिमालय पर्बत, हिमालय हाजोखौबो बारलांनो हायो। नायगिरि लोगो, नोंथां मोजां खोनासं। नोंथांनि मोदोमनि सिङाव माबा मोनसे बिस गैया, नाथाय नोंथांनि मोदोमनि सिङाव देरहानो हानाय थैयासो खारनो नांगौ। नोंथाङा बे मुलुगाव बबेबा फेग्रा मुवाजों गलाम जानो थाखाय, बान्दा जानो थाखाय जोनोम मोनाखै एबा जोनोम जायाखै। नों सासे दावहारु। जेब्ला नोङो फेनो थाखाय खफासे लोङो, नों गावनि मोदोमखौल' सावाखै, नोंथाङा गावनि बिमानि सिमांफोरखौ, गावनि बिफानि मान सन्मानफोरखौ आरो गावनि फैनो गोनां रंजा खुसि फिउचारखौ सावनानै लायो, नस्थ' खालामनानै लायो, हांगार खालामनानै लानाय जायो। बे फिसा पेकेटानो नोंथांनि जिउनि गेदेरसिन जाबायना। बे साधारन उखुन्दैयानो नोंथांनि मिजिंखौ हांगार खालामनो हानायनि गोहोआ दङ ने? नङा, हानाय नङा। नोंथांनि मिजिंखौ नस्थ' खालामनो हानाय नङा बै उखुन्दैया। बै पेकेटआ नोंथांनि जिउखौ नस्थ' खालामनो हानाय नङा। मानोना नोंथांनि नाजानायाव गोहो दं। नोंथाङा जुदि नाजायोब्ला नोंथांनि नाजानायाव गोहो दं। बेनिखायनो दिनैनो दानो गावखौ मोनसे सदबांसा ला। गोग्लैनाया गोरोन्थि नङा, नाथाय गोग्लैनायखौ मिथिनानै गोग्लैनायाव जिरायना थानाय एबा गोग्लैनायावनो उन्दुनानै थाबाय थानायासो बयनिख्रुइबो गेदेरसिन प्रब्लेम एबा जेननाय। लोगोफोर, नोंथाङा फिन मिनिफिननो हागोन, नोंथाङा फिन गोग्गो जिउ खुंफिननो हागोन। लोगो नोंथां, निसाया नोंथांखौ ओरैबायदि मोनसे थावनिसिम लांगोन जायनिफ्राय फैफिननायनि जेबो राहा गैया। दिनैनो गिदिंबोफिन, मानोना नोंथांनि न'खरा नोंथांजों लोगोसे उनथिं गसंदों आरो मोनसे सनानि इयुना नोंथांखौ नेनानै दं। बे भिडिअ'आ जुदि नोंथांनि गोसोखौ गोजोन होबायब्ला, अब्लाना नोंथाङा बे भिडिअ'खौ मोनसे भिडिअ' होननानैल' नागारनानै थांनो नाङा। बे भिडिअ'फोरखौ साफ्रोम लाइमोनफोरनो शेयार खालामनानै हो, जायफोरा बे खोमसियाव गोदोनानै दङ। आरो कमेन्टआव लिर, आइ एम स्ट्रंगार देन एडिक्शन। जेन मुलुगनि मानसिफोरा जेन मिथियो नोंथाङा जेन जेननानै थाग्रा मानसि नङा होननानै। बेनिखाय कमेन्टआव I am stronger than addiction होननानै लिरदो। आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लादो। गोसोआव लाखिगोन, जिउखौ मोनसेल' मोनदों एबा जोनोम खनसेल' मोनदों। बेनिखायनो बे जिउखौ उखुन्दैजों आद्रि खालामनानै लानो नाङा। बाइबेलाव मोनसे बोसोन दं, इफिसुसारि 5:18 सिरि होननायाव लिरनाय दं, द्राखा बिदैजों दाफे, बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन। दे अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेसेयावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।